Kayak. Hello logoफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय मादैया नै बेरे फुंजानि साहा पानि लानानै नोंथांमोनखौ बरायहरलायबायहाय ओमफ्राय नै जोंहा सिस्टार सासे एवदोंमोन सिथाव कालारिं आजिखालिथ' कालारिं होनानै एवो नालाय बिदि एवदों ओमफ्राय मोनसेया नै सिम्पोल ओमफ्राय साहा गाइखेर साहा लादों लोगोफोर नै मादैया गाइखेर साहा लादों ओमफ्राय गाइखेर साहाजों गोथाव लोंसै थ' आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय मोजां मोनोमा कमेन्ट लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय गावथा साबस्क्राइब खालामथारा सोरबा नायनानैल' थायो खालामग्राथ' खालामखायो नालाय खालामफोरखौ होनदां सोरबा खालामनो रोङाबो जानो हागौ ना नायोल' ना ओंखायनो बिसोरनि थाखाय होनबाय आरो आं लोगोफोर सासे आदैया होनहरदोंमोन बिगुर जिरनानैबो होजायो होननानै मोनथिगौ सना ओमफ्राय अर सोबनानै मोनजाबा गोथावसिन मोनजायो आंहा बिगुर जिरबाथाय गेब्लेजोबो मोना ओमफ्राय मालाबा जिरना होयो दिनै जिरना होनोसै लाब्राना थिं थां जागोन ओमफ्राय बेखौनो एसे होनबाय आरो मोनथिखागौ सना लोगोसे ओमफ्राय आंना आलदाथारलाय मोनजाया नालाय रागा जोंना ओमफ्राय गथायै होना अरसोबनो मोजां मोनो ओइ बोराय फिसाजोआ थारुनजों अमा गोरानजों जागौमोननो नों मानो एसेबो गियान गैया आयु अबाव थांनानै फैखो अबाव सोखोर मारि हैनानै आं हालाहाय बे हौवाखौ फनबो लांफायाखै मानो नोङो सोरखौ लोगो हमनानै फैखो गैलाहाय गिनांसिगोनसैहाय लोगोफोर खोन्थायालासिनो थांहांग्रा जाहांबायहाय जाना बोराया हमनांसिगोनसो ए कालार बालारसो हैदों नोंमारगौ सेंग्रा गोरलैसो जाहैमारदों खानाय कालार फुनहैदों हनै देलायहैदों बोराया मा होनसै खोन्थालांबावलाया फिसाजोआ जोगोनार माबा थारुन ओंख्रि जानो मोनो लायदोलाय होमबा थारुनजों अमा गोरानजों आरो माला जाबावगोन बिनि फेभारेट ओंख्रि फिसाजो गिदिर फैदोंहाय लोगोफोर फिसाजो गिदिरा बिराद गोथाव मोनो थारुन ओंख्रि थारुनजों अमाजों होनबाथाय लोगोफोर आदैया लाबोमारबाय थारुन सफैबायबो एकदम खाथियावखा नालाय दखानाबो लायबाय आरो खोदोमथला बाजाराव लायनानै फैबाय सामब्र अमा गोरान लोगोफोर अमा गोरान टेस्टि हेल' लोगोफोर रायलायनायानो जालाया जानायाव लोगो हमलायबाय लोगोफोरनो ओमफ्राय नै ओंख्रिया टमेट' गोथां सिफ्लेबाय आङो टमेट' गोथां लोगोफोर मुखा जानोसै हाय दांनाबाथाय गोलैला गोलैयो नायनो रोङा गोलैबाबो जाजायोलै हानिखौ जानांगौ गोदो उन्दैयावबो जाखादों माथो हानिखौनो माथो थैयाखै दाउखिबो खननानै जाबावोसो सोरबा खिनानै खिखौनो जाबावोसो उन्दैयाव आं बिदि जाबावाखैसो आरो बानलु थाइनै लाबाय लोगोफोर ओमफ्राय न'नि मुला बिदोमा एवनाय ओमफ्राय अमा बेदरजों थारुनजों आंनि फेभारिट थ' सनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय आक्रमन होथारनोसै लोगोफोर अमा गोरान गुदुंथारलै ओंख्रिया ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोन्दोंना थारुना माननांगोन नै थारुन लद' अमा बेदरजों थारुनजों होनबाथाय गोथावसोसै
लोगोफोर ओंखाम जाखांनानै आङो आंनि बिमानि सारादुखौ ससे क्लिप देखायनोसै नोंथांमोननो माने माबा मेम'रि बायदि एसे होलांसै गोसोआव थानायनि मुला बिबार बिदोमायाबो जि गोथाव गोदैथार लोगोफोर बिराद गोदै ओमफ्राय गोथांसो एवदों आं बिराद गोदै जाखायो जोंना मुलाया मुला डिसखौ बिबार जानो फोथारो आं एसेबाबो बिबार जानो मोजां मोनो अमा बिराद गोथावखालाय दोनहरफ्लांसै खोमा ओमफ्राय अमा रानफुलाखौ आंगाया जि जानो हायोहाय जायोबा मोदोमलायखायो जोंहा फिसाजो सानै फिसाला सासे थांनोसैलाय रौना होलांलायबाय माबायाव सालाखाथियाव साले खाथियाव थांनो नागिरदों लोगोफोर साले खाथियाव बे आंखौ बायबाय लावदोंमोन बे नांसिगोन ओरैनो बारै नैबे मादै खानायखौ मोनखौ खेबनांसै जोंखौ खेबदे जों लाबावनोसै आङो आयौ दे गोथावथार ना गोथावथार सिनि लागायलायनाय आयं नोंना खानाया मा लागायदों गुफुर जाजोबखो आंना गुफुर जार गद्रेस दोंसेबो गुफुर सोमोनां गैला नांला जोंना खानायखौ रायजो जाला जों खानायजों गैला
जौजों साहाजों ओंखामजोंल' नांसै रायजानोसै ना गोथाव आयै गोथाव थिगथारथ' जेबो जायाखै हाथाया Yang na? Hah? Hemun tu jadi mana? Ye, Rajasthan ka. Ye. Rajasthan ka kana. Ya paisa dong to na. Labra, de. Kau jabai, kau pernah be? Alda model he. De, kau ke? Ang saksi genta. Dali ke hedeng. Live video, live video kan. Agni bro, mah udung mahai. Naksi, laga warrior. Nebe heng kam, nei जोंना जामाय राजाया ओंखाम संदों आयु खहैनायबावो फाग्ला नालाय दाख्लै दादागिरि गान खनबावो मालाय बेलाय बेखौनोथ' दाख्लै गान खनलायलायबावो गानाबो दा ओमफ्राय मोरैबा मोरैबि पिकनिक जानांगौ जोंहा दा नै आंनि ब्र बियो गान खनग्राया औ आयंसो आयु मालाय गावस्रा लोगो मोनलायदों मालाय आदैखौ जि सेंग्रासो नुसिनबावबाय आङो सानजों लोगोखामोन ना क्लास फ्रेन्ड होमबाबो नोंखौ राफोदफोरसो नुबावदों आं आदै सिथ्लायाव ओंखाम जानो नागिरदों हाय होनबावबाय आयै सनानै लोखि देदो हाय होनो द' देदो मालाय ओंखाम जानोसै हाय होनो दा आनै सना सिथ्लायाव ओंखाम जानो नागिरदों दे फुद' Đây ra đi ạ. Mà vẫn ăn là thế mau phủ nhé. Deh, jalai. Ay, abu tepkan borai. Ay, borai. Nोङो बुरैखौ गोसोनानै लायाना नायनानै लायामोन बाल आं गोसोनाबा गाबोन खारसन फैदों खारसननानै लादों आयु मालाय दालाय बिराद मोजां रायजो मोनजायाखै आं गोसोनायखौ मोनाखै नों गोसोनायखौ मोनाखै ए हरनांगौ दा नै बुरैनो दिनै बाहाग लाङा नोंल' जानानै मा जानांगौ बुरैनो लाङा बाहाग अमा जाया अमा जाया ना लांदो दा अमा सारि बोसोर जाबाय दा ना लांदो एसे ना ससे लांदो नाङा दे जादा आबौ दे फैसा खनग्राफ्रा रेडि फंबाया सिबाय बिमानिखौबो बिफानिखौबो गावनो खालामजोबनांबाय अन्थाव बाथाव खानायानो रज'स्लाबाखैमोन खोलाजों गारसो बरिया bisa menang. Batasku kunan jabai kasih. Kuisaman ini batasku kunan jabai mana ya? Kuisamu kunan ke? Bisa ke? Nah, ini no, ayo, nusir menjemnai, kondang nusir, boria. Nung bisa menka nih? Yeay, selamat dong. Bisa menka. Ayo. Tangannya nih, janta sepai janta. Jauh bidai gedeni janta, dabu gedeni nemang karakai. Janta sepnya, muna sesebe tangannya, janta sepnya lengrafra. Sabri cuma jatuh makasih dong bawa cuma jatuh genang. Ay abai थांदो दे सना दे गावदां दे खेबसेबाव आयो आबै सना नोंसो गियान गोनांथारहाय आबै नै जोंहा आनैमोन जा जोंनि गोदोनि बाहागिफोर ओइ दै जोंनि प्रग्रामाव नुजाफैदों नुजाफैनायनि थाखाय रोजा साबायखर आनैमोन आमाइमोन गोजोननाय थाबाय नै जोंहा आबै आबा नै आथिङानो थोंबेसे जाखो बेना थोंथाम आथिं थोंथाम नुफेरदों नोंसोरो जिउआव मालाबा आथिं थोंथाम नुदों आबैना थोंथाम आथिङा
ओइ थांदो दे मादै दे थांदो दे थाइसुरि फिथाइ हाननानै लांदो आलासिफ्रा जोंना थाइसुरि आमब्रा फल आमब्रा एगला किक फल कय हा आमब्रा फल ना आमब्रा देखाय देन तो आमब्रा फलटा केमन आमब्रा एगला तो आमब्रा ना खाइते खूब मजा लागे नाকি सुगार खारने सुगार प्रेसारनि थाखाय बिराद मोजां खोबो नै मालाय जा मादै मोनहा थाइसुरि फिथाइ जानो लाबाय मालाय नै मादै मोनहा सुगार दं जा जानांगौ आरो आसार खालामनानै लानोबा लाजायो औ ओरैनो भिनेगार होनानै सोनानै उनाव नों बे सिजोनावल' मोनो नालाय आसार खालामनानै दोनदो जाबाय थाजाबाय रुनाङा ओरैनो गोथांसो आया मालाय आसार खालामनानै दोनो नोंसो मानो बुजिया आसार खालामो नै आहा माबाजों जाहैसै संख्रि बानलु लागायनानै थाइसुरि सेलायलायथारबाय जोङो ओरैनो नाय दे थाइसुरि नोंना मा गया गोरलै ना मोजां बिगुरै जायोना माइ जायो बिगुरैनो जाजायो